guys थांगासिनो जोङो बेंगलराव ना हमहैनो जा गोबाव जाबाय आरोना जोङो ना हमैया ओमफ्राय डेन्जार हमहैख्रमसै आरो नोंथांमोना फैनानै थाबानो जाबाय Hello friends, गोबावजों खनसे सेलेस भिडिअ खालामनो नागिरदों आरोना लोगोफोर स' बेंगलरनिफ्राय फैनायनिफ्राय सेलेस भिडिअ लाबोआखै आरोना ओमफ्राय नोंथांमोनाथ' कमेन्ट बक्सआव सोंहरगासिनो जोङो बेंगलराव माला थांफिनगासिनोआनो लोगोफोर ओमफ्राय स' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा जुदि नायलांबानो जाबाय सेलेब्रिटि सार्ट खालामनो लेट्सगो ओमफ्राय दिनै मा जायो नोंथांमोना नुलांखासिगोनानो आं फारि फारि दिन्थिलांसै लाजेनबायानो पक'रा खांख्लाबादा दखान फाइनालि लाखांबाय नै ओमफ्राय मिगिलाय मिगिखौबो दिन्थिबावनांगौ होननायनि ना आं बावबोदोंसो संदों आरो मिगि संहैबावनांगौ आरोना दाय दिन्थिसोमसै मा लादों नै फाइनालि मिगिया मोनबायनो जोंना टेस्टि सामब्राम होआखै आरोना डाइरेक्ट रुदों थावबो होआखै बाहाय ओमफ्राय नोंथांमोना कमेन्ट बक्सआव सोंहरदोंमोन आरोना सोरबा बेंगलराव माला थांफिनो ओमफ्राय जोङो थांफिनगासिनो आरोना ओमफ्राय जोङो थारिखखौ खोन्थाथ'वा सरप्राइज गाइस थांगासिनो जोङो बेंगलराव ना हमहैनो जा गोबाव जाबाय आरोना जोङो ना हमैया ओमफ्राय डेन्जार हमहैख्रमसै आरो नोंथांमोना फैनानै थाबानो जाबाय ओमफ्राय दायो नै मिडियाबो मोनबाय दायो सेलेन्सखौ स्टार्ट खालामसै बाहाय ट्रलि बेग दोनसै आरोना माने गोजौ नङानि Ni ese trolley bag pokora Alu sop guys. मा sempre मोजां साइनिफ्राय मानसिखौनो माबानिफ्राय आलु सप गाइस बाव जोङो आं हायथु नालाय आंखौ नुबाय आरो जोंनालाय बेखौ नुवासै केमेरा खेबथोंसै मबाइला गैया आरोना बारा लांथ'दों बेजों बांद्राय मोजां नङा नालाय जों माबायदि Stone paper scissor. Ma! Sama nalang. Ayo mundur jangan lagi. Stone paper scissor. Stone paper. Ma bre? Stone paper scissor. Stone paper scissor. Stone paper scissor.
有我这啥吃的还是吃不着啥的，看我到这边，是，拜拜，拜拜。